गासिबो गावनि गोदान फिन खेनसेबाव बरायहरनाय जाबाय आंनि गोसो गोथारै नोंथांमोना दासान्दि बोराय दं आसा खालामो नोंथांमोना गोसोआव बयबो मोजां दं दिनै ओमफ्राय गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ सुरु खालामलांनोसै Another pointless song about someone who doesn't give a shit about me. Swrgw Black Day out sini jeng first time. First time ini Swrgwpwr fैबाय फैगासिनो जोंहा Black Day out sini Swrgwpwr बेरायफैबाय आदा बिथांमोननि गामियाव थारैनो मोनफैबाय जोङो नालाय ब्लेक डेनि दिनै माथो खालामनो ओरैनो टाइम पास बेरायनो फैबाय गासिबो ब्लेक जोबखा ओमफ्राय मानसिफ्राबो ब्लेक जोब गासिबो मानसिफ्रानो गासिबो ब्लेक जोबखा ओंखायनोथ' दिनै ब्लेक डेखाय ओरैनो सापस बेरायनो फैबाय थ' लोगोफोर जोङो आदा मेहेरमोननि गामियाव दङ माबायाव बावबाय थायो आं बे हाजोखौ मा होनोमोनलाय नारजां फाग्ला मा होनो
Swrgwpwrयाव जोङो दायो दंफैयो हाजोआव गाखोगासिनो ओमफ्राय एकदमबारे माबाथार आरो हाजोआलाय नारजांबुरि माबायदि मोनदों हो मोजांथार आदा मेहेरमोननि गामियाव फैनो मोननानै एसे गोसोखौ गोजोननाय मोनदों स्रां मोनदों बेनोसै आरो जों बेरायनायाथ' जों बबेथिं थांबावनो बेखौथ' जों माबासै होननानै Swrgwpwrयाव फैना माबायदि मोनदों गोसो स्रां आदा मेहेरमोननि गामियाव फैबाय दिनै फार्स्ट टाइम Swrgwpwrयाव लामाया बिराद गाज्रि एकदमबारे ससेखौ आं लानो हायासै भिडिअखौ ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा लोगोफोर मन्दिर दङ मोनसे जों थारैनो लोगोफोर जोंहा नै ट्रि हाउसआव फैमारनो हाबाय ट्रि हाउस दङ जोंहा बेयावबो एकदमबारे थ' लोगोफोर आं गाखोनायनि जे बिराद गोजौ बोरैबा जलदब जालदाबो थानांगौ आयौ आखिजोबनाय जेरावबो लाबथाबजोबसो नोरै सिगुन बागानजोब आरोना आंनो सानदोंमोन एसे मोजां जागोन माबाखौ माने Swrgwpwrखौ मोजाङानो मोजां नाथाय आयौ बेखिसो मोजां जागोनलै बे ट्रि हाउसआ बिदिसो जायो आरो थारैनो लोगोफोर ट्रि हाउसआ बेबादि जायो मिथियामोन आङो खुनु दिनैसो ट्रि हाउस नुफैनाय ट्रि हाउसआव गाखोना माबायदि मोनदों बरिया गोसोखौ गोजोननाय मोनदों गासिबो गोजौ गाय माबासो आइ लाभ इउ माबा माबि लिरनानै दोनजोबखानाय एकदमबारे जाय फैयो बेनो लिरलांदों जानो हागौ ट्रि हाउसआव नों गाखोफेराखै दे बुंलाय गाखोफेरगोना गाखोफेराखै जिनिस गाखोफेरदों गोसोखौ माबायदि मोनदों माक्सा खुब्रा दे गोसोखौ जोंना लाबोग्रा सारा नैबेनो ओमफ्राय लामाखौ बे ससेयाव बावबोनानै मालाय न'आव हाबैबावनोसै एकदमबारे थ' लोगोफोर बेखिनियानो ओमफ्राय जोंथ' फैफेराखै खुनु दिन दिनैसो फार्स्ट टाइम दिनै फार्स्ट टाइम जोङो नैहाय माने माबायाव फैदों मा होनो Swrgwpwrयाव फार्स्ट टाइम दिनैसो ट्रि हाउसनिफ्राय ओंखारबाय एकदमबारे बेसेबांबा गोजौखाव बेयावनो जा गोजौ सासे ओंखारबोआखै दाबो बिखौ नामाखै गेलेनो खुनु दिन गेलेफेरनो मोनाखै दिनैसो फार्स्ट टाइम फैनानै गेलेनाय आयौ दायो जोङो एसे बेरायनो नागिरबावदों ओरैजाय गोजौथिं थांसै ना मा होनो जागा औसिम 또 나랑 사진 비주자. लोगोफोर जोङो गाखोनो हाबोआसै हाजोखौ एकदमबारे माने लामाया गाज्रिथार ओमफ्राय बैयाव जेनेबा सेर दं होनदों माने सिंह दं होननायखाय गासिबो बागदावनानै फैजोबबाय आरोना थ' लोगोफोर सानदों नामा नोंसोरो माने Swrgwpwrयाव फैमारदों सानमारदों जानो हागौ सोरबा सोरबा नाथाय जोङो नारजांबुरियाव दंफैयो नारजांबुरि बे मन्दिरावसो दिनै फार्स्ट टाइम फैदों सालाकाथिनियाव सोर खारदावबोखो नारजांबुरियाव हो बोरै जाबो सोरबा सानदों जानो हागौ माने आदा मेहेरमोननि गामियाव थांमारदों फैमारदों माबायाव Swrgwpwrयाव नाथाय Swrgwpwrयाव थाङाखै जों गामिनि माबायावनो फैदों सालाकाथिनि मोनसे मन्दिर दङ बेयाव फैदों ओरैनो बेरायफैदों फार्स्ट टाइम दिनैसो खिन्थु बेरायफैनाया एकदमबारे ससे गाखोनायाव हेस मोनजोब्बाय बावखुंग्रि हाजोआव गाखोबा एसे आलदा जायो मजाया होमबाबो बेना एसे आलदा रावबो गैयाना दा
लोगोफोर जों बा थांफिननो नागिरबाय बेनिफ्राय बहाय थांनाय जायो नायलांबाय थादो भिडिअ माने साइकेलाव एसे थाफैदों रेस्ट लादों मानसिफ्रा ओमफ्राय नाय गासिबो केमेरा बोरैबा नुबाय दे फट' खेबजागासिनो एकदमबारे बै नुहुरनाय हाजोजों माने प्रग्रेस खालामनो थाखाय मानसिफ्रा एसे दा नायदोलाय लोगोफोर इडिट खालामनानै माबायदि हगारो बिसोरो एकदमबारे हेन्डसामाथ' हेन्डसामखा दाथ' ओरैनो माबाखा एकदमबारे र' ओमफ्राय सासे थाबावबाय दे फट' खेबनो नाय बिराद माबा गिथावथाव जायगाया एकदमबारे हाग्राजों न'आनो गैया रावनिबो दिनैसो फार्स्ट टाइम फैलायबाय दस्रा मोनसे जायगायाव फैलायबाय जोङो बेरायनो थाखाय एकदमबारे दिनै ब्लेक डे ना ओंखायनो बेरायनायल' दिनै माब्रैल' मानसिफ्रा गिथावथावथार जायगाया हेलमेटाथ' माबा गैखाया आयना गैखाया एकदमबारे मानो होनबा आयनाखौ फुरा लाखानायसो एकदमबारे जायो नङा ओंखायनो आयनाखौ बुख'नानै लादां Besar sekarang lagi dari saya kembali ya sebenarnya kita cuma लिंग्राया नायदो एबारनिफ्राय ओमफ्राय फाइनालि जों सफैमारबाय दै गग्रायाव एकदमबारे लै जुथा थुथा सिलांजोबबायसो जानोसै बे दै लोंग्राया नायलाय Mana yang dengar? Dia Udah lah kami mencelai di gemunnya kayak gini bola. Cuman dia begini. Meter. Naik kalau tahu itu suci dong. जायगायानो गिथावथाव एकदमबारे माने रावबो गैया न'आनो हाग्रा जोबजोबनाय गारिफ्रा नुबाय स्टार वाननि माबा फल' खालामनानै सालायलायदों गारिया एकदमबारे हारसिंनो मिन फैखायो दाबो सफैया ओरैबादि हारसिं लोगोफोर नायलांबाय दा बिदिब्ला भिडिअखौ लाइक शेयार खालाम